गुवाहाटी जी सरकारि आयुर्वेदिक कलेज दङ दुलाराय बर' फरायसा आफाद आयुष बिफान लोगोसेनो बिटिआर सरकार जथायै जोङो नैबे मेगा हेल्थ केम्पखौ बेसेन नाङाजासे फ्रि अफ कस्ट खालामनायनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो जोङो नाजाबाय थादोंमोन। सरकारि आयुर्वेदिक कलेजनि हिरक जयन्ती प्लेटिनाम जुबिलि सोलिबाय थादों। बिथांमोना जोंनियाव मदद बिदों आरो बेबायदिनो 23 तारिखआव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव प्राय 3,500 सुबुंफोरखौ देहा नायबिजिरनाय आरो बिथांमोननो मेडिसिन हरनाय आरो गासै बिथिंखौ बेयाव खालामनाय जाबाय। दिनै उदालगुरियाव खालामदों आरो बेयावबो प्राय 4,000नि बारा सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादों। सान्दुं गोसानि थाखाय खस्थ' मोनदों आरो बयबो जिहेतु खेबसेयैनो सफैदों। मेडिसिन डिपार्टमेन्टआव गोबां पेसेन्ट जोंहा जादों। माने मेगननि जे बेराम बेयाव गोबां पेसेन्ट दङ। लोगोसेनो ENTआव जादों आरो बेबायदिनो स्किनाव दङ, सार्जारि डिपार्टमेन्टआवबो दङ। दा पेडियाट्रिकआवबो दङ गथ'फोरनि। गुवाहाटी आयुर्वेदिक कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर प्रफेसर प्रणबज्योति बैसुआ बाहागो लादों। रिटायार्ड प्रिन्सिपाल भबेश दास बिथाङा बाहागो लादों आरो पंकज कुमार बर्मन जाय प्रफेसर बिथांमोना बाहागो लादों। प्राय 70 डक्टर बेयाव दङ। उदालगुरि सिभिल हस्पिटालनि डक्टर एन्ड स्टाफ बिथांमोना बाहागो लादों। थारैनो दिनैनि जि हेल्थ चेकआप बियो जाफुंसार मोनसे महर मोन्दों आरो बिनि गेजेरजों बिटिआर बड'लेण्डआव देहायारि जेंना हेल्थ कनसियास लाबोनाय आरो जायफोरनो आर्जेन्ट मेडिकेल सापर्ट नांगौ, निड नांगौ, गोबां हस्पिटाल दङ, साफिसियेन्ट डक्टर दाबो गैया, साफिसियेन्ट नार्स गैया, मेडिसिन साफिसियेन्ट गैया आरो गोबाङानो हस्पिटाल आरो डक्टर थाबाबो बिथांमोना नायजानो थाखाय थांनो नागिरा। दा बेखायनो बिथांमोनखौ लाबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक जिल्ला आफादा लाबोनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ हेल्थ चेकआप खालामनाय जाबाय। बिथांमोननो 3 सप्ता बा 1 मासनि मेडिसिन हरनाय जागोन। 80% आयुर्वेदिक मेडिसिन, 20% एल'पेथिक मेडिसिन आरो जायफोरखौ सार्जारि अपारेशननि गोनांथि, फार्दार हायार इनभेस्टिगेसन आरो ट्रिटमेन्टनि गोनांथि, सरकारि आयुर्वेदिक कलेजा गावसोरनि जालुकबारियाव थानाय बे कलेज आरो हस्पिटालाव फ्रि अफ कस्ट सिकित्सा खालामनो, ट्रिटमेन्ट होनो थाखाय बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो बेबायदिनो जोङो उननि समाव 100, 200, 300 जिखिनिनो जोङो फार्दार ट्रिटमेन्ट होनांगौ बेखौ लांनायनि गेजेरजों सिकित्सा खालामनायनि गेजेरजों फाहामथाय होनाय आरो बड'लेण्ड ओनसोलनि जि आथिखालनि जि थासारि, ड्राग्स, जौ बायदिसिना बेनि कनसियासनेसनि थाखाय हेल्थ एवारनेस आरो गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जगा केम्प दिनै जों खालामबाय आरो दायो काउन्सिलिं माने सोलिगासिनो दं। DA माने एडिक्सननि सायाव, MBBS मेडिकेल, लेब टेकनिशियान, नार्सिं, ANM, GNMनि थाखाय काउन्सिलिं सोलिगासिनो दङ। मेनस्ट्रुयेल हाइजिन जोंनि आइजोफोरनि बा जोंनि हिन्जावफोरनि जि माने बिमाफोरनि जि मेनस्ट्रुयेल हाइजिन, क्लिनलिनेस आरो देहायारि जोथोन, बे बेमारनि थाखाय बा बेबायदि थासारिनि थाखाय काउन्सिलिं सोलिदों आरो बेबायदिनो जगा एन्ड प्रिभेन्टिभ मेडिसिन आरो बायदिसिना दिनै जोङो काउन्सिलिं सेसनखौ बेयाव लाखिनाय जादों। फैबाय थानाय समफोराव जों बायदि बिटिआरनि ओनसोलाव गोबां मेडिकेलाव दिनैसिम डक्टरफोरा बिराद लेकअफ जाना दङ। दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माबाफोर बिटिआर सरकार आसाम सरकारनि हेल्थ डिपार्टमेन्टखौ खावलायगोन जे जेसेबां PHC, मिनि PHC आरो स्टेट डिस्पेन्सारि दङ, मडेल हस्पिटाल दङ, सिभिल हस्पिटाल दङ, साफिसियेन्ट नाम्बार डक्टर, साफिसियेन्ट नाम्बार अफ नार्स, मेडिसिन आरो बिनि मेनेजमेन्ट कमिटि स्ट्रं जानांगौ आरो गोबां मेडिकेल माने जि जोंहा सेन्टारफोर दङ बेयाव माने मेनेजमेन्ट कमिटिया बिराद दुरबल आरो बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय प्रपार सापर्ट मोननो थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै। दा बेखायनो बे जोंनि दाबि थाबाय सरकारनिसिम आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौबो जों नारसिनगोन जाहाथे जोंनि ओनसोलाव हेल्थ रिलेटेड आथिखालाव गोबां स्ट्रक आरो प्रेसार जानाय जोङो थासारि, गोबां बेबायदि अबथिरा जिउ जोबनो गोनां जानाय, केन्सार आरो किडनि पेसेन्ट, लिभार पेसेन्टनि संख्या बिराद बारायदों, डायबेटिक सुगार पेसेन्टनि संख्या बारायदों आरो बेफोरखौ जुदि जोङो कन्ट्रल खालामनांगौबा बा बेफोरनिफ्राय जोङो जुदि प्रिभेन्टिभ मेडिसिन बा प्रिभेन्टिभ मेजार लानांगौब्ला नैबेबायदि हेल्थ केम्पनि गेजेरजों एवारनेस लाबोनांगोन। बिनि उनाव जोङो माइक्र' लेभेलाव 200, 300 माइक्र' लेभेलाव हेल्थ केम्प खालायगोन आरो रायजो राजाफोरा जाहाथे बेयाव फैयो आरो दिनै जोङो जथेस्थ' खस्थ' खालामदों, रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों, लाइन जानांदों, सान्दुङा गोसा, थेवबो बयबो धैर्यनि गेजेरजों मोजाङै नायजादों
आरो आं खावलायगोन रावबो जाहाथे नायजायाबासिनो थाङा रावबो जाहाथे मेडिसिन लायाबासिनो थाङा बयबो नायजागोन बयबो मेडिसिन लागोन नांगौबा 10-15 मिनिट लेट जाथों दा बेनि थाखायनो आङो रायजो राजा बिथांमोननिसिम बैसोगोरा आइ आफा बैसोनि गोबां जोंनि गार्जेनफोर फैदों बिथांमोनखौ आङो खर' गंग्लायै खावलायबाय गोजोन्थों। जों मिथिना मोनदों देहा फाहामथाय लानो फैनाय बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों मेडिसिननि माने सर्टेज जादों होननानै मा बुंदों? मेडिसिननि सर्टेजनि बाथ्रा गैया 4000 पेसेन्टनि थाखाय बेयाव मेडिसिना मौजुद दङ। आयुष मन्त्रालया जोंनो हरदों आयुर्वेदिक कलेजनिफ्राय मेडिसिन दङ 80% आयुर्वेदिक 20% एल'पेथिक मेडिसिन कम्बिनेसन होनाय जागोन आरो बेयाव मोनथाम मोनब्रै मोनबा प्रेसक्रिपसनाव जायफोर आइटेमफोरखौ लिरदों दा माखासे मेडिसिनजों तालमिल दङ डक्टरफोरजों जों रायज्लायदों जोंथ' माने बिनि सायाव माने डिटेल नलेज गैया नाथाय डक्टरफोरा डिटेलि जोंखौ बुजायदों आरो बेबायदिनो नांगौ प्रायरिटि मेडिसिनखौ डाक्टाराथ' मोनब्रै मोनबा 6टा गाहाम लिरदों सोरबा बुरजाबो लिरदों खिन्थु प्रायरिटि 3 सप्ता 1 मासनि जि प्रायरिटि मेडिसिन बे मेडिसिनखौ बेयाव होनाय जादों आरो फार्दार जोंनि गभर्नमेन्ट सरकारि हस्पिटालाव बेखौ उननि समाव बिसोरो कन्टिनिउ खालामनो हागोन बेखायनो मेडिसिना सर्टेज गैया ब्रेकआप खालामनानै हरदों नांगौ डिउरेसननि मेडिसिन हरदों दा बेखायनो रायजो राजाफोरनियाव बे गोसोआव थानो हानाय जे आंनो आरो मुलिखौ नांबावगौमोन दा बेखायनो उननि समाव बिथांमोना सरकारि हस्पिटालनिफ्राय मेडिसिनखौ लांनो हागोन बे प्रेसक्रिपसनानो गुवाहाटी गभ आयुर्वेदिक कलेज बिटिआर सरकार बे मोनथाम आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मेगा फ्रि हेल्थ चेकआप बेयो जाबाय थादों इतिमध्य क'क्राझाराव जालांबाय आरो दिनै नैबे अदालगुरि कलेजाव बे हाबाफारिया जानो थांगासिनो दोङो आरो बे हाबाफारियाव आं बिटिआर सरकारनि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों जिखिनि बेवहाय आयुर्वेदिक गभ कलेजनिफ्राय आरो नैबे अदालगुरि जिल्ला सिभिल हस्पिटालानो होन बा अदालगुरि जिल्लानि जिखिनि सावस्रिजों सोमोन्दो थानाय माखासे माने डक्टरफोरा जिखिनि सांग्रां सुबुंफोर दङ बे सांग्रां सुबुंफोरा गावबा गावनि देहाखौ मोजाङै जोथोन लाग्रा बा लानो थाखाय बेवहाय माखासे माने बिथोन लानो थाखाय बेवहाय फैदों आरो बेनि अनगायैबो माने हेल्थ चेकआपनि अनगायैबो बेवहाय माखासे काउन्सिलिं प्रग्रामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाखिदों बे माबायदिहाय माने डक्टर बा निटआव बोरैहाय थांनांगोन माबायदिहाय माने नार्स फरायनो नांगोन आरो माबायदिहाय माने गोसो आरो मोदोम बेखौ बोरैहाय माने गोजोनै लाखिनो बेनि सायावबो माखासे माने काउन्सिलिं प्रग्रामखौ बेवहाय लाखिदों आरो थारैनो बेवहाय माखासे एक्सपार्ट बिथांमोना दङ आरो मिजिंथिदो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे हेल्थ जितु माने आयुर्वेदिक जितु जि आयुर्वेदिक माने बे आयुर्वेदिकनि सायाव बेवहाय माखासे सजाग जागोन आरो जोङो जोंनि गामि ओनसोलाव जोङो थाग्रा हिसाबै आयुर्वेदिक होननानै बुङोबाथ' जोंनियाव माखासे माने दंफां लाइफांफोरानो माने बेनि माने मा होननानै बुंदों बेनि मुलि जायो आरो बेखौ जोङो गमामायैनो जोङो जोंनि जिखिनि बर' हारि बिखेखै बियो गोदोनिफ्रायनो बाहायबोबाय थादों बेयो माब्लाबा बेखौनो माने फोसाबै आथिखालाव बे आयुर्वेदिक महरसिम बेखौ मोनफैदों फोसाबनाय महरसिम बेयो मोनफैदों दा बै हिसाबै जोंहा जोंनि जिखिनि रायजो राजाफोर बियो जोबोद रोखासिन जागोन आरो जोङो जिखिनि लाइफांफोरखौ बिफांफोरखौ जोङो बाहायबाय थायो बेदि जोंनि मोनसे मुलि बेखौ जोङो बे दंफां लाइफांखौ माने प्रिजार्भ खालामनानै लाखिनायनिबो मोनसे मा होननानै बुंदों बेजों लोगोसे माने मोनसे एवारनेसा सांग्रांथिया जाफागोन होननानै आं मिजिंथिदों।